समूह खाथि गामिनि गेवलां मोनसे हाबाफारिखौ दैदेननाय फोसावदिं हाबाफारिखौ दैदेननाय मानगोनां आफादगिरि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि बियाबनि बिजाथि मोसाहारि लोगोसे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बिमा सेलनि आंफ्रामादा सेलनि UPPR हानजानि सेन्ट्रेलनि गाहाय नेहाथारि नोंथां लोगोसे माइन'रिटि सेलनि आफादगिरि नोंथां आरो हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि सेन्ट्रेल जिल्ला ब्लक प्राइमारि लेभेलनि गेलेमगिरि आरो सेलारि सेलनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे आनन्दित सारियाव जिरायनाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोन रायजो राजा मेलेमजिबि बिथांमोन आरो ओनसोलनि बिमा माहारि थांनाय 17 बोसोराव जोंनि बिटिसि हालामाव गोबां दाङाबाजि दुखु दाहा अलखदनि गेजेरजों जोंनि बाथौसालिनि अन्थाइ खाम्फायाव जेरै बागफुरा खानानै दङमोन बे बागफुरा खानायखौ दिनैनि अखाया सुस्रांना थांबाय होननानै जोङो फोथायनाय मोनसे लाबोबाय नोंथांमोननि बे हालामाव मानोना जोङो सान्थि नागिरनानै फैदों सान्थि 10,000 बोसोर रायजो जाबोनाय जोंनि बर' माहारिया जोंनि बे बुरलुंबुथुर जौयेननि थागिरिसिन मोनसे हारि जाय हारिखौ पृथिबिनि मोनफ्रोमबो हारियानो मिथिगौ सान्थि लुबैसोग्रा मोनसे बर' हारि होननानै जोङो मोनसे अजद दैखांनो हागौ जिसु ख्रीष्टआ जेब्ला जोनोम जादोंमोन बे समाव सानजामनि गणकफोरा सोनाब हादोराव थांनानै जिसु ख्रीष्टनि जोनोम जानायनि न'नि थोंजों जोंनानै थानाय हाथरखिखौ नागिरनानै थांदोंमोन आरो जिसु ख्रीष्टखौ मोनहैदोंमोन बे समाव पृथिबियाव मोनथिजानाय जोंनि प्राग ज्योतिषपुर होननाय थावनिया जोंनि महिरंग दानबनि सिगांनि राजथावनि बे माइरं रायजोनि मोनसे राजथावनिमोन आरो बे राजथावनिखौनो हिन्दु माइथलजियावहाय प्राग ज्योतिषपुर होननानै मोनथियोमोन प्राग माने सानजा ज्योतिष माने ज्योतिषी बिद्या आरो पुर माने पार्टिकुलारलि मोनसे थावनि थामहिनबा जों मिथिगौ रोजा रोजा 10,000 बोसोर रायजो जाबोनाय जोंनि बर' फिसाफोरा सान्थि नागिरनानै फैदों भारत हादराव उदांस्रि जानायनि 50 बोसोरनि उनाव जोङो आसामिसफोरनि नासयनाय गादबनाय गुसैसोनो हायैनि जाहोनाव गावनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनायनि थांखिजों सोमावसारनायनि गेजेरजों जों मोनसे एकर्ड खालामनानै लाबोदोंमोन बे एकर्डखौनो होनदोंमोन बिटिसि एकर्ड 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जों बेखौ खालामदोंमोन जोंनाव मोनसे सानदांनाय फैदोंमोन थारैनो दिनै बर'फ्रा सान्थि मोनसे सृष्टि जासिगोन बर' हादराव थानाय गासैबो जाति जनगोष्ठीखौ खौसे लाबोनानै आब्रुथिजों जोङो जोंनि समान मोनथाय समान जौगाथायनि बाथ्रा लानानै जोङो रायजो जानो हागोन होननानै नाथाय गैया जोङो बेखौ मावफुंनो हायाखै मोनफुंनो हायाखै बिटिसि सुक्तिनि सिगां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गाव थैनायनि सिगां मोनसे बाथ्राखौ बुंलांदोंमोन नोंसोर थांनानै था आरो जोंखौबो थांनानै थानो नोंसोर थांनानै था आरो जोंखौबो थांनानै थानो जों सानदोंमोन बिएनपिआ बिटिसि सुक्ति खालामनायनि गेजेरजों जों साफ्रोमबो बर'फ्रा बिटिसि हालामाव थानाय 23 कमिउनिटिसफोरा सान्थि रायजो जानो हागोन आरो जौगाथाय लाबोनो हागोन होननानै नाथाय हायाखिसै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बुंनायनि सानस्रिखौ लानानै दिनै UPPR हान्जाया
मोनथाय समान जौगाथायनि मोन्थोरखौ लानानै जोङो मोनसे हान्जा सुरदों जायखौ आसामिसाव होनदों सम अधिकार सम उन्नयन सम बिकास खिन्थु मोननो हादोंनि जोङो हायाखै जोङो जोंनि मोन्थायखौ मोननो हायाखै जाय मोन्थायखौ बिपिएफ हान्जा थांनाय 17 बोसोर जोंखौ सोबख'दों गादबदों नासयदों आरो जोंखौ खैफोदजों दैदेननानै जोंखौ बुग्लिजोबदों जों साफ्रोमबो मिथिगौ थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ गावसोरनि राज सिंहासनखौ लाखिनायनि थांखिजों बर' मुसलमान क्लेश खालामदों बर' सावथाल क्लेश खालामदों बिदा फंबायनि सिगां गेजेराव दाननाय सुनाय लाबोदों आरो जोंनि बाथौसालिखौ मारामजों बुंफबहोदों सिबिनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि अनसुलि बिमा माहारि दिनै बे अखाया बिटिसि हालाम जायखौ थांनाय बैथि दाननि 5 अक्ट'निफ्राय जों बिटिसिखौ बिटिआर होनानै मिथिनो हाबाय बे अखाया दिनै जोंनि बाथौसालिनि अन्थाइ खाम्फानि मारामखौ दिनै सुस्रांनानै गारबाय रायजो राजा नोंथांमोना दिनै गोसोखौ लादो मानोना जोङो दिनै इउपिपिएल हान्जाया नोंथांमोननो मोनसे धामाका होनो नागिरदों जायखौ जोङो कालि फुजानि मोनसे धामाका अफार बे धामाका अफारानो जादों बावैसो जोंनि गेजेराव बिसायख'थि जों फैगासिनो दङ खोब गोख्रैनो आरो बे बिसायख'थिनि गेजेरजों जोङो सान्थि गायसननो नागिरदों आब्रुथि गायसननो नागिरदों गासैबो जाथि जनगोष्ठीनि गेजेराव खौसेथि लाबोनानै समान मोनथाय समान जौगाथायनि थांखिजों जोंनि बिमा माहारिखौ मान होनायनि थांखिजों जोंनि फंबाय बिनानावनि थांना थानायनि राहा लामाखौ बानायनायनि गेजेरजों जोङो मोनसे गुफुं सरकार दानो थांगासिनो दं बे गुफुं सरकार दानो थांनाय इउपिपिएल हान्जाया दिनैनि गेजेराव बिसायख'थि जायोब्ला नोंथांमोननि बे बियाबजों लोगोसे 20निफ्राय 30टा जोङो सिट देरहानानै बावैसो जोङो सरकार दानो थांगासिनो दङ आरो बे सरकार दानायजों लोगोसे जोङो नोंथांमोननो दीपावलिनि मोनसे धामाका अफार होनो नागिरदों बे धामाका अफारानो जादों थांनाय 17 बोसोराव हाजार कौटि जोंनि मोन्थायखौ सेबख'नानै जानाय हाजार कौटिजों फाखुवा गेलेनाय जोंनि बिपिएफ हान्जाखौ जोङो सिटनिफ्राय लानानै गाहाय थाखोनि मेम्बारसिम आगुनि मेम्बारसिम जायफ्रा सोबख'नाय जाख्ल'नाय गादबनाय बेफोराव सोनारना दं बेफोरखौ जोङो खानो थांगासिनो दङ बेनो जादों जोंनि दीपावलिनि अफार सिबिनां रायजो राजा नोंथांमोन दिनै जोङो इउपिपिएल हान्जाया होनदों जोङो सरकार दानाय लोगो लोगोनो सम अधिकार सम उन्नयन सम बिकास मन्त्रखौ लानानै जोङो इयुथफोरखौ गिबियाव नोजोर बोनानै थांना थानायनि राहा लामाखौ गायसननो थाखाय जोङो मा खालामनो नागिरदों 5 लाख सेंग्रा सिख्लाफोरनि थांना थानायखौ जोङो थोंजोङै आरो खेंसायै फैगौ 5 बोसोरनि गेजेराव होनो थाखाय जोङो स्टार्ट खालामनो नागिरदों बेखौनो मुस्लिमा अनजलि दैमारिया नोंथांमोननि बे जायगायाव दाखालि फैयो एसे इनडाइरेक्टलि बुंदों खोमा मोनसे जायगायाव बुंदों बेखौ आरो खावफोरमान दङ नोंथांमोननि जायगायाव बे एक्जेक्टलि मा बुंलांदों बे सालबारिनि बाजारावहाय आं बेखौ बुंनो हालिया खिन्थु आं जि सोंखारिदों बेखौ रेकर्ड दङ बिथाङा बुंदों दिनै फेरेंगाया प्रमद बर'आ हारिखौ थगायनो नागिरदों बबे मोनसे आसनिनि गेजेरजों 1500 कौटिनि फफ्लानि रांखौ जेराव जोङो जोंनि जा आसनि दङ बेफोरखौनो मावफुंनो हाया बबे मोनसे आसनिजों 5 लाख मानसिनि थामहिनबा सेंग्रा सिख्लानि साख्रि होनो नागिरदों होननानै जोंखौ सोंखारिदों आं बेवहाय अनजलि दैमारि बिथांखौ थोंजोङै सोंखारिदों नोंथाङा नंखाय बाथ्राखौ बुंनानै जोंनि जाम्बा जाम्बि रायजोफोरनि सिगाङाव गुरलाय गुरसाय दालाबो जोङो साख्रि होगोन होनाखै जोङो होनदों थांना थानायनि राहा लामा होगोन जाय थांना थानायनि राहा लामाखौ थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ जोंनो होआखै थामहिनबा जोंखौ जोंनि मोन्थाय जोंनि जौगाथायनिफ्राय बन्सित खालामनानै दोनबोदों बेखौसो जोङो मावफुंनो थांनो नागिरदों जोङो साख्रि होगोन होननानै बुङाखै नोंगौ जोङो साख्रिबो होगोन
बिटिसिखौ बिटिआर खालामबाय थांनाय 5 अक्ट'निफ्राय बिटिसि सोदोबा गैलिया बेयो डिलिट जाबाय जोंना दिनै बिटिआर जानानै फैबाय आरो बिटिआरखौ जोङो दिनै दाजाबदेरनाय आरो दानख'नायनि बाथ्राखौ लानानै जोंनि क्लज नम्बर 3.1 नि 1, 2, 3 आव लिरनाय दङ रमान 1, 2, 3 आव दाजाबनाय दानख'नाय कमिसन दानायनि गेजेरजों आरो बेनिखायनो जोंनि इउपिपि हान्जाया नांगौबा जोंनि रायजोआ खेंख्रा खेंख्रि जाथों खानजं माथाइफोरबायदि थेवबो जोङो लखिमपुर जिल्लानि जौगासिम गायसननो थाखाय जोंनि बिटिआरखौ जोङो थियारि जानानै दङ आरो बावहाय जोङो मोनब्रै जिल्ला बानायदेरगोन बे मोनब्रै जिल्लानिनो मोननै साब डिभिजन जोङो अट'मेटिकलि जानो हागोन बेफोरबायदि मावख'फोराव गोबां जोंनि प्राइमारि स्कुलनिफ्राय कलेज लेभेलसिम मोनफ्रोमबो भेन्सार कलेज स्कुलफोरखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि गेजेरजों सेन्ट्रेल इउनिभार्सिटि नेम्स मेडिकेल कलेज बायदिसिना जोङो अनुस्थान लाबोनायफोरनि गेजेरजों जोङो मिनिमाम 15,000 निफ्राय 20,000 मानसिखौ जोङो साख्रि होनायनि राहा लामा जोंहा दंखायो बेवहाय जेनुइनलि जाय सेंग्रा सिख्ला लेखा गोरोंफोरा थख' इन्टारभिउ होनानै मार्क लानानै पास जागोन गरसेबो थाखा होनाङालासिनो बिथांमोना साख्रि मोनगोन जों नोंथांमोननो बेखौ एक्सपिरियेन्स होयो जोङो बिटिआर बायदि मावा सोरबा गावनि बिजामादैखौ सोरबाया गावनि बिहामजोनि न'खरखौ गावनि फिसा-फिसौखौ जाथि बंस'खौल' साख्रि होनाय जों मालाबाबो मावा बिथांमोना न'खरनि मानसि नङै मानसिफोरखौ एमआर होननानै बुङो जेरावहाय दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डियानि आन्दारावहाय एमआर मास्टार रल लानो गैला मास्टार रल सिस्टेमाव बिथांमोना 3 लाखनिफ्राय 15 लाख घुस लायै साख्रि होदों जाय सिबायफ्रा दाखालि साख्रिनिफ्राय जाजेन जाबाय आरो बावैसोनो सोरबा साख्रियाव थांगासिनो दं बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा नाथाय जोङो जेनुइनलि जायफ्रा इन्टारभिउ लानानै पास जागोन बेवहाय सोरबा बिआर पेरेंगानि फिसाला फिसाजोनि बाथ्रा फैनो हाया नोंथांमोननि बिजाथि बिथां मुसाहारिनि बाथ्रा फैनो हानाय नङा जों साफ्रोमबोआनो जायफ्रा जेनुइनलि पास जागोन बेखौसो जोङो साख्रि होगोन अब्लाबो नोंथांमोननि बे हालामा थांनाय 34 बोसोर एनडिएफबिनि बुख्रेब जानाय बुस्राम जानायनि जाहोनाव बे मुभमेन्टनि जाहोनाव गोबां मुंख्लं जानायफोरबो दङ नंखायनो दिनै इउपिपि हान्जाया जों गाबोन सबनियानो सरकार दानो थांगासिनो दङ मोनसे गिदिर खामाखाबो जों होनो थांगासिनो दङ बेनि गेजेराव जोङो मोनसे बाथ्राखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोरमान होनानै बुंगोन जोङो सरकार दानाय लोगो लोगोनो जोंनि 5 लाख एनडिएफबिनि मुंख्लं 5,000 एनडिएफबिनि मुंख्लं जानाय न'खरफोरनि सासे करि जोङो उइदाउट इन्टारभिउ जोङो साख्रि होनो थाखाय नोंथांमोननो बाथ्रा होनाय जाबाय दिनै सेबिनां रायजो राजा नोंथांमोन बेफोरखौनो लानानै दिनै अनजलि दैमारि बिथांजोआ जोंखौ सोंखारिदों जेरावनो मेरावनो सोंखारिदों जों बुंनो नागिरो इउपिपि हान्जाया साइन्टिफिक मोनसे पलिटिकेल पार्टि जोङो इमसनेलि खामानि मावग्रा मोनसे पलिटिकेल पार्टि नङा जोंहा स्ट्रेटेजि दङ पलिसि दङ प्लान दङ जायनि जाहोनाव जोङो फैगौ 5 बोसोरनि गेजेराव 5 लाख सेंग्रा सिख्लानो थांना थानायनि राहा लामाखौ होनो नागिरदों आं दिनै अनजलि दैमारिनि बाथ्राखौसो सोंखारिनो नागिरदों लाजि दानां बेयो नोंथांनि खोनासंनांगौनि मोन्थायखा नोंथाङा बर' जास्टिस फरामखौ दानाय समनिफ्रायनो जोंनि नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डखौ बे हान्जानि सोद्रोमाफोरखौ दैदेनगिरिफोरखौ आहार दौयै फिसिबोदों सासे बर' बिमा महरै हासार होबोदों दै होबोदों थुलुंगा होबोदों गावनि हारिनि मोनथायनि थाखाय दावहानायनो नोंथाङा जोंखौ खेंस्लायै गायथेबोखादों गायसनबोखादों आरो बबे मोनसे बाथ्राजों दिनै नोंथाङा नोंथांनि नोजोरजोंनो नोंथांनि आहारजोंनो देरबोनाय बै एनडिएफबि हान्जाफोरखौ सोंखारिनो नागिरखो आं बेखौसो आसरित मोनदों 5 बोसोरनि सिगां अनजलि दैमारिया बुंदोंमोन जाय हाग्रामाया दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव जोबस्रांनाय लाबोदों दामनाय सुनाय लाबोदों जौगाथाय लाबोआखै
बे मानसिखौ नोंथाङानो चौकिदार होननानै रायदोंमोन। जोङो मोनदांखादोंमोन 2010 मायथाइनि नभेम्बर दानाव जेब्ला बिएनसि लादोंमोन बे समाव नोंथाङा कनभेनरमोन। बे समनिफ्रायनो जों नोंथांखौ नुबोखादोंमोन। नोंथाङा जेसेबांखि हाग्रामाखौ चौकिदार होननानै राया मानो बै चौकिदारनि आफाखौ नोंथाङा जे सिलाय जानानै अरनानै दङमोन बेखौ जोङो हमदांनो हाखादोंमोन। आरो बै सिख्लाया दिनै फैयै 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 राहा गैयै जानानै बादामारि जानानै डिटिएफजों उदुंनो थांबाय। बेखौथ' जोङो फोरमान होनो हाखाबाय। बेनिफ्राय साबसिन मा फोरमान होनो जोंनो अनजलि दैमारिनि सायाव। बेनिखायनो जों रायजो राजा नोंथांमोन जोङो दिनै मोनसे बाथ्रा बुंबावदों। थांनाय 17 बोसोराव বিপিএফা ঠিক আছে মই অসমীয়াটো কম। মই কিছুমান ইম্পৰ্টেণ্ট কথাটো বড়ো ভাষাত ক'বলগীয়া আছে। বাকী কথা মই আমাৰ ডেভেলপমেণ্টৰ কথা আমি অসমীয়া ভাষাত নকওঁ। थांनाय समफोराव अनजलि दैमारिया बिपिएफआव जइन जानायनि उननिफ्राय बिपिएफ हान्जानि सासे सोद्रोमा जो जानानै इउपिपिएल हान्जाखौ सोंखारिदों। बिथाङा सोंखारिदों दिनै बर' बिमाखौ गोथार बर' बिमानि मुंखौ इउपिपिएल हान्जाया फाननो थांगासिनो दङ एबा फानबाय। जों अनजलि दैमारिखौ थोंजोङै बुंदों जोङो सोरबा बर' बिमानि गोथार मुंखौ मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि मातृ माहारिखौ जोङो मालाबाबो फाननो थाङाखै। 17 बोसोर हाग्रामाया जोंनि बिमाफोरखौ जौ फान होनानै थुलुंगाबोदों। मानोना 2006 सननिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा क्वालिटी इडुकेशननि बाथ्रा लानानै हांख्रास जाबोदों। बे समाव बिमा माहारिया क्वालिटी गोनां जानांगौ, गुन गोनां जानांगौ आरो माइनाव जानांगौ होननानै नाजाबोबाय बायदों सिबायफोर। नाथाय बिपिएफआ 17 बोसोर एबसुनि एगेन्स्टै गसंनानै बिमाफोरखौ जौ मावनोसो थुलुंगाबोदों। आरो बे जौ बिमानि आखाइजों मावनाय जौखौनो दौवै जोंनि फिसाफोरखौ जौ फाग्ला, जुवा फाग्ला, ड्राग्स फाग्ला बायदिसिना खालामबोदों आरो एन्टि ससियेल एक्टिभिटिसफ्राव इनभल्भ खालामबोदों। बेनिफ्राय डक्टर मा थागोन आरो बे दिनै बिमा माहारिखौ जौ फाननो फोरोंग्रा, जौ मावनो फोरोंग्रा, बे बिमा माहारिनि आखाइजों मावनाय जौखौ दौनानै फाग्ला फाग्लि खालामनाय बे बिपिएफ हान्जाजों अनजलि दैमारि बिनोथ' बुंदोंमोन बिमा माहारिखौ मान होनो रोङा होननानै। जाय हाग्रामाया दिनै जोंनि बिमा माहारिखौ सोंखारिदों, ओरैबायदि सोंखारिदों नै आइजो, नै आब', नै बिनानाव, नोङो जुदि हाबा जायोब्ला नोङो थलासे सना होनाय जागोन। गाबोननो फाथैलाय फिसिनानै गुबुन हाबा जाफिनबाबो थलासे होनाय जागोन। थामथि खेब हाबा जाफिनबाबो सना थलासे होनाय जागोन। बेफोरबायदि होननानै सोंखारिदों। हाग्रामायासो जोंनि बिमा माहारिखौ सोंखारिदोंमोन। जोंथ' सोंखारियाखै। जोङो होनदों जोंनि बिमा माहारिखौ जोङो माइनाव बिमा बानायगोन। আমার মাতৃসকলক আমি আই মাতৃসকলক লক্ষ্মীমতী বনাবলৈ বিচাৰিছো। কাৰণ আমি চৰকাৰ গঠন কৰাৰ লগে লগে সকলো সেলফ হেল্প গ্ৰুপক আমি ৭৫,০০০ টকাকে অনুদান দিব বিচাৰিছো। অনুদান একালীন দান, কিন্তু লোন নহয়। কিন্তু কাম্পা বৰগোহাঁইয়ে সেইদিনাখন কৈছে কি বোলে সেলফ হেল্প গ্ৰুপটো কাম্পা বৰগোহাঁইয়েহে বনাইছে। পাগল নেকি? আজি ভাৰতবৰ্ষত সেলফ হেল্প গ্ৰুপৰ দ্বাৰাই সকলো আই মাতৃসকলক লক্ষ্মীমতী আই মাতৃ বনাবৰ কাৰণে ৫০,০০০ টকাকে অনুদান দিছে। বিপিএফে অকল ১৭ বছৰত ৫,০০০ টকাকে দিছে। তাকো কাক দিছে জানে? যিসকল আই মাতৃসকল অৰ্গানাইজেশ্যনৰ বিপিএফ ছাপৰ্টাৰ আৰু দেখিবলৈ অলপ সুন্দৰী না দীঘল তেওঁলোককে পকেটৰ ৫,০০০ টকা ওলাই দি দিছে। কিন্তু আমি এনেকে নহয়। আপোনালোকৰ নাক থাকক নাথাকক, আপোনালোকে দেখিবলৈ সুন্দৰী হওক নহওক, সকলো আই মাতৃ অৰ্গানাইজেশ্যনক সেলফ হেল্প গ্ৰুপক আমি ৭৫,০০০ টকা দিব। সেইটো মই ইউপিপিএল পাৰ্টীৰ এজন সদস্যৰ পৰা আপোনালোকক প্ৰতিশ্ৰুতি দিছোঁ। তাকে অঞ্জলি दैमारिয়ে কৈছে
কোনটো স্কিমৰ পৰা কাটি পেলাই ৭৫,০০০ টকাকে দিব আমি কৈছো কাম্পা বৰগয়াৰীয়ে কোনবা ইপিএফ পাৰ্টিৰ যোৱা ১৭ বছৰত ইএম কৰি অহা ব্যক্তিয়ে এক ৰাতি যদি ৫ লাখ টকাকে মদ খাই উৰাব পাৰে এক ৰাতি ৩ কোটি ৬ মিনিট দেখুৱাই পেলাই যদি ৩ পাৰ্টি খেলিব পাৰে আমি আই মাতৃসকলক কিয় ৭৫,০০০ টকাকে দিব নোৱাৰো আপোনালোকে আমাৰ ওপৰত বিশ্বাস ৰাখক আমি হাৰামাৰ নিচিনা কেতিয়াও ক'বলৈ যোৱা নাই মোক চিলভাৰ জুবলি পাতিবলৈ দিয়া তাৰমানে আৰু ১০ বছৰ ৰাজত্ব কৰিবলৈ